हा लुलुआखैसो माथो। औ आदा एसे बेरायफैबाय र' आदा नोंसिनियाव। दे फैनांगौ बेबायदिनो। सिखिरि लैथोआलाय? गैया इयो बेंकआवसो थांदों मादैजों। बेंकआव थांदों? होनब्ला लुलुआ फैबाय हामदोंआनो दे। नै आं थारमाने गामियाव मेथाइ होनो होननाया मेथाइखौ लाबोबायमोन आङो। दा आंहाबो सम गैया, बे गेरेजाव गारि फाहामनांगौ। दा नोंसोर सानैबो गामियाव हैया मानो? नों हैया? लाजिसोयोहाय आङो। मा लाजिनांगौ बेलाय, मेथाइखौ न'खर थांनानै डिब्बासे हैबानो जाबाय, माथो जायो। आं हैगौमोन, दा सम गैया। दा आरो फुङावनो बानायनाय मेथाइ, गरम बोथोर, दाहाय बेलासि हरसिम बा गाबोनफोरसिम गाज्रि जाबा आं दाहायबा सम मोनगोन ना मोना। हैना फैथां लुलुजों नोंजों। लुलु थांगोन नोङो? थांजायो थांबालाय। दे थांगोन दे, मानो थाङा, सानैजों थां। दाहाय बेलासि मम' लाबोनोसै आं नोंसोर सानैनि थाखाय। मम' लाबोनांगोन खिन्थु आदा गुथाल, मोनजाखायाखै मम' जानो लुबैखादों। बेनिफ्राय चिकेन मम'खौसो जागोन। औ चिकेनखौसो। जागोन दे जागोन, आं फैनो हायाबाबो सोरनिबा आखायावबाबो हरफागोन आं, बाबानि आखायावबाबो। नङा हराबाबो जागोन, दाहाय जोंफोर टाउनाव थांखागोन ना मबाइल बायनो, बेयाव जाहोबानो जागोन। दे जागोन दे, बयनोबो थोनायखिनिखौ होबानो जाबाय, थोआबाथाय आं गाबोन लाबोबावगोन। औ। सिखादो नोंसोर, दानो थांखादो, गाज्रि जागोन मेथाइफोरा अबावबा। बै इसिङाव दोनदों आं, लाना थां। औ थांसै। ओइ लुलु थौदो, जोंना पेकेटसो जाग्रोहैनोसै। औ थौ। गोदै जानो बेसेबा मोजां मोनखायो लाड्डु, मोनथाम मोनब्रै जाखागोन आंहा। आंबो थौदो। लास्ट मोनसेखौबो जाथारनोसै आं। हाथारला आं, इसिबां गोथावमोन मेथाइया। पेकेटसो जाबा बहायासै आं। जोबलायलांबाय। रायखुसियानो बे बुरैया, पेकेटखौनो जाजोबगोन बेयो बाराबा। औ आसोलसो। दहायनिफ्रायनो बेदर जालाय मेथाइ जालाय जागासिनो बुरैया। माबायदि जासैबा एसेबां बुरै देहाफोरानो। जोंलाय माथो सिख्ला जानानै जानोनो हाया। आयु मेथाइयाबो पेकेटसेमानि जाजोब्बाय खोमा। पेकेटसे मेथाइयाव माथो 7 ना 8 थायो बेबायदियाव पेकेटाव। औ मालायबा इन्जिनफोरा मोजां, आगोलनि मानसि नालाय। आयु इन्जिन मोजां होननानै जाबाय थागोन होनबा, मेथाइ जालाय बेदर जालाय। आयु खिस्रायगोनहाय बे बुरैया। खिस्रायथोंहाय, बेखौनो सोर जानो होदों। ओइ बुरै गात्ता, दाबो जानायानो जोबाखै नामा नोंना? माथो लुलु लानथंसो। ओइ बुरै, मा लुलु लानथं बेलाय, जानला माला बुंलाबायो। नोङो आगोल लानथङै थाबाय थायोमोनहाय, बेखायनो नोंखौ लुलु लानथं होनना बुङो आङो। लासिंसिंनो बेफोरखौनो बुंबाय थायो। मा जाखोखौ, पेकेट सेकेट जाजोबसिगोन नामा बुरैयालाय? जायाबा लटारि मोननाय खोथा। बेदर जाबाय, मेथाइ जाबाय, आरो जाबावगोनसोहाय होबोला। बांद्राय जानाङाहाय आबै, खिस्रायना लागोन मोनथिखा। बुरिफोर, नोंसोर बायदि सानदों जोंफोरखौ। एसे जाबानो गेस्टिक जाग्रा, एसे जाबानो गोबाग्रा, उदै दुग्रा, नोंसोर बायदि नङाहाय जोंना। इन्जिनफोरा जाबाबो जोंना जेबो जाखाया। जाहाय बुरै जा, पेकेटखौबो जाखा नोङो। मा गानदोंहाय सिख्लाफोरालाय, आयु मा गानदों बेखौलाय? आबै, नोम्मायाबा अबाव थांखो? गोबावबो जाबायहाय, थांसिगौमोन आङो। बुरैयाबो एसेबा गाज्रिखा, जाखानायखाय थांनो ओंखारबाय। थांसै आरो आबैया। अबाव थांखोथाय आइया? अबाव थांखोथाय, गैया माथो मानसियानो। आं थांसैमोनहाय। हाबिलास माथो, मालाय माथो होनाय नङा खोमा बे। गोथारसो माथो होना होआ आङो। साइकेलाबोलाय मा खनले सेनानै गबाय थायो। सोरबा नुबा नुसिगोन दे, माथो होनसै आं। लटारि मोनदोंनो, खेबसे माथो होनि। गोथार। हाबिलाया माथो होदों। औ। मा खबर? खबरा मोजाङानो दे आंना। नोंनालाय माथो खौरां? नुथारला माथो। न' सिङावनो हाबना थाबाय थायो नामा मानसियालाय? माथो नुवानो। बेबायदिनोसै। माथो लटारियाव गारि मोनदोंमोननो? औ, गारि मोनदोंमोन। नै मैयासो फैसाखौ लाबोबाय। फैसा माने गारिखौ लाखियासै, जेनेबा गारिखौलाय माथो खालायनो। जोंलाय अबावथो गारिखौलाय फिसिनो हानो, नङा होमबा? धोनि मानसिफोरनिसो बेफोर गारिफोरा। बेनिखायनो सोलायनानै फैसाखौनो लाबोबाय आरो 9.5 लाख। बेबायदि खालायदों। मोजाङानो जाबाय दे, खामानियाव फैसिगोन फैसाया। औ, नै आं मेथाइसो होनो फैदोंमोन, नै साइकेलानो हामा जाना होबाय। आं गोदान गेरेजावबो हाबबाय नालाय, फिसा फेनला एसे ओरैनो खामानि मोनदों। खामानि मोनदों? मोजाङानो जाबाय दे। नों होनबा मेकानिकसो जाबाय? औ, बेबायदिनोसै। दाहाय मेथाइ जानो थां जोंहानाव। मेथाइ जाहोदों नामा बयनोबो? औ, बेबायदिनोसै, एसे ओरैनो जाहोदों र' गामिनि मानसिफोरनो।
पेकेटसे होनलाय मोजाङानो जादों दे नोंलाय अबावथो थांनो नागिरदोंमोन बोरमा नायनो आं दखानाव थांनो नागिरदोंमोन जोंहानि न'खौ सिनायोना नोङो सिनाया आङो सिनाया न' सिनायनायब्ला जानो थांनो हागौमोन मेथाइखौ जोंनाव नांलाया दे सिनायाबो नालाय आं आगैमोनखौ मेथाइ होनो थाखाय बे गामिनि मानसिफोरनो राननानै होनो थाखाय मेथाइखौ होबोबाय नोंसानावबो हैगोन दे नोंसानो मोननै हैगोन दे नोंनो मोनसे एक्सट्रायै नंगौ नामा नोंनालाय गेरेजा अबाव खामानिया अबाव आंनि खामानि गेरेजा बे आम्बारि टाउनाव मोजाङानो जाबाय दे नोङो मालाय मेकानिक रोंगौबालाय टेनसन गैया दे बेफोरखौ रोंब्ला गावबा गावनो खामानि मावना जानो हायो बिदिनोसै होनलाय दे होमबालाय थाथ'दो हाबिला थांसै आङो मालिकआ बिगोमाया फन खालामबाय दङ बास गंसे फैदोंनोलै दाख्लै दैबानायाव माबा एसे गाज्रि जादोंनो हाब्रुआव माबानानै एसे फाहामैनि र' नों बासबो फाहामनो रोंलायगौ ओरैनोथ' आंना फिसा गारिफोरखौ नायो दिनै अट' कार बाइक बेबायदिफोरखौ ट्रेक्टर बेफोरखौ बेनिफ्राय बासखौ आरो फुल कमप्लिट हाजोबा दिनै एसे एला आरो बबेखौबा हायो दे होमबालाय आंना साइकेलानो चेन गदों र' फाहामनि र' दे बे बिथ'बा हिनजावासो जोंहानि मैखुनखौ खावदोंमोन होनबा बिखौ बे हारामजादि बिथ'बाखौ सालिया हारामजादिया साला खावना लांनानै जोंहानि मैखुनखौ जाजोबदों बोथिसेबो गालाङासै बिखौ न'आव थांना नांलायगोन आं नांज्लायनि सालिखौ आंखौ सिनायाखै जयन्तीनि न'निफ्राय मैखुन खावग्रा हाय नोंखौ थांगासिनो ओरैबायदि नांज्लायना फैगोन ओरैबायदि रायना फैखागोन गोसोआव लाखिखागोन बियो सालिखौ सालि सिखावखौ लामायाव लोगो मोनबाय सालि बेयावनो रायनोसै आं मानसिफ्रा खोनाजोबनाय बायदि मालाय सिखाव हिन्जाव हिन्जाव सिखाव फन्दामि सिखाव सालि लैखोन सालि मोनजारोङि भिखारि जोंहानि मैखुनखौ नोंनो खालामजोबदोंना साला भिखारि मोनजारोङि नोंखौ सिरि थादों जोंहानि मैखुन माखासेखौ खावना लांनानै उदै दुजोबगोन नोंसोरो उदै दु सालाय आरे सैमा बांग्रि मालायनि न'निफ्राय मैखुन खावनानै लांग्रा नोंसोरो बोथिसेबो जानो गालाङासै बिसोर साला दाबो हजम जायाखै आंना बे बाथ्राया बावगारनो हायाखै बस्थासे गाहाम लांनानै नोंसोर जाहैदो साला बावगारनो हायाखै आङो सान्थि मोनाखै आङो दिहुनना होफिन आंनि मैखुना सिखा बुन्दि मावजि बुन्दिया मा नोङो मावजि बुन्दि सिरि थादों जि जाबा जाखांनानै मावजि बुन्दि ओरैनो बिथ'बा जागाराखैहाय नोंनि केरेक्टारानो गाज्रि बेनिखायनो जादों नोङो सालि बिथ'बा सालि मानसिफोरनि सिखाव मावै जायो नोङो बेनिखायनो हौवा थैजानो नोङो माने बेबायदि बुंदों आब' माथो नों बायदि सिखावखौ मा आवथि सावनांगौ नों बायदि सिखावखौ मोजां होननानै बाख्नायनांगौ नामा गुन गानांगौ गुन आंखौ निमाहा हो आब' आंबो नोंसोरनि मैखुनखौ खावजोबनो गोसो गैयामोन न'आव माइरं गरसेबो गैयिनि मालायनि बारि थांथिंनानै थास' बिथराइ थास' आथिं बेबायदि नागिरहैदोंमोन आङो बेयावनो बे मैखुन माखासेखौ नुनायखाय लाबोबाय आं नोङो माइरं गैया थास' खायो मा खायो बेफोरजों आरो मा लोब्बा नोङो जोंहानि मैखुनखौ मानो लाबोनांगौ बेसो खोनसारि आखल गाज्रि सालि गुदि सैमा बांग्रि रायहाय आब' राय माथो खालायनो बै सानखालि गथ'फोरनो जाहोनो गरसेबो माइरं गैयिनि बे मैखुनखौनो फाननानै माइरं लाबोना जाहोबाय गथ'फोरनो बेखौनो बे मैखुनखौ मोननायखाय फाननानै माइरं ओंखाम खबसे मोनजाबाय बेखौनो नोंसा नुजोबा नोंसा खिथाबा नोंसा हरनाय नङाना होननानै सिरि खावना लांनानै फाननानै माइरं लाबोबाय आं सैमा हिन्जाव सालि नोङो राननासो थायो माइबासो थायो जोंहालाय मा अर जादों मालायनि बारियाव बेबायदि दाहाबसै दे बुंखाबाय आरो जुदि माब्लाबा जोंहानि बारियाव थास' खानो मैखुन खानो माइबा खानो थाङो मोनथिखा खिन्थु लागायखागोन आङो मानसिफोरनि सिगाङाव नोंखौ सिखाव होनानै लागायजोबगोन आङो मिथिंखौगोन मोनथिखा सिनायाखै सालि सैमा बांग्रि मालायनि न'आव हाबनानै मालायनि बारि हाबनानै खावथिंग्रा पुलिसजोंसो हैगोन आं बेबार मोनथिखा मा जासोखौ बेयावलाय सोरखौ रायसिखौ इसिबां गाज्रि बुंखाबाय दे सालि सिखाव बिथ'बा हिन्जाव एबार जुदि आंनि न'आव मायबा मोनसे गोमायो मोनथिखा नोंखौनो पुलिसनियाव लांखागोन आं सिखाव सालि सिनायाखै आंखौ बेलाय माथो हाबिला बिमानिसोमोन मानसिया आखला मोजां नंमारा खोमालै खुगाफोरा गाज्रिथार माथो जानला मोनला बुङो लामा गेजेरफोराव दै माथो बाजैसोमोन मा जाखो बाजै मानो रायलांखो बिलाय मायबा जादों नामा बाजै मा बुंनो गुदाल रायजानायनि खामानिखौनो मावबाय
मा जादों बाजै? मा होननो गुथाल, बिसिनि न'आव मैखुन ओंखारदोंमोनहाय। मैखुनखौ खावना लाबोदोंमोन आङो बस्तासे गाहाम। मैखुन थाखायनो एसेबां नांज्लायबाय? मैखुन थाखायनो एसेबां गाज्रि बुंलायबाय नोंखौ बाजै? माथो बुंबावनो, जोंबायदि गोरिब मानसियालाय रायजानानै माबानानै जानानै थांना थानांगोन दे। दाखालि बावै माइरं गैयामोनहाय गुथाल जोंहा, बिनिफ्राय आङो एसे थास' फाननो माबा फाननो होननानै बारि बारि गिदिंबाय मालायफोरनि। बेयावनो बिसोरनि न'आव मैखुनखौ बेरनाय नुबाय आं बारियाव। बेखौनो खाना लाबोबाय आङो, खोन्थाया हौवानो गासिखौबो लाबोजोब्बाय नालाय, बेखौनो बेसेबा रायफैबाय आरो। ए। गथ'फोराबो फुंनिफ्रायनो ओंखाम मोनजायाखैमोन माइरं गैयिनि, बिनिखायनो आङो मैखुनखौ नुनानै खोन्थायालाबासिनो खावनानै लाबोजोबदों। बेखौनो एसे फाननानै माइरं मोनगोन खोमा होननानै बे बाजाराव फानहैबाय आङो। बेखौ फाननानैनो माइरं लाबोबाय एसे। आदाया गैयै जायैनिफ्राय नोंसिनाबो बिराद खस्थ' जादों ने बाजै? औ, बिराद खस्थ' जादों। आंबो बारा खामानिफोरखौबो रोंबाङा। नों दा थानायाव बिनो खामानि मावना जाहोयोमोन। अबाव मा खामानि मावनो। दाखालिबो बेबायदिनो मैखुनखौ मोननानै गथ'फोरनो माइरं बायना होनो होननानैनो खिन्थायासै आङो गिनानैनो, नुब्लाथ' हरनाय नङा होननानै। बेखायनो दिनै बेखौनो रायफैबाय आरो। बाजैनो फैसाखौनो हरनि र' आं 1000। उन्दै गथ'फोर दोङो, साननानै दुखुबो मोनखाङो, मददबो खालायनो हाया। नै बाजै, बे फैसा 1000खौ लाखि। नाङाहाय, नोंसोरनो नांगौ सेंग्रा मानसि। जेबो नङा बाजै, नो लाखि। दे जागोन दे, लाखि। माइरं बायना लां गथ'फोरनो। ला बाजै, मानो सानबाय थाखो? गुदाल, आं हले फैसाखौ दिहुननाबो मालाबा होनो हायो। दिहुनना होनाङालै बाजै, आं बाबु मोननोसो हरदों। नो ला। दे हर होनबालाय।